हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि ग्रेसमी बिथांमोननि फाव खालामनाय फैनो गोनां गोदान बड' मिउजिक भिडिअनि टिजारखौ बिथांमोनहा बावैसो अफिसियेलि हगारनानै होनाय जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादोंमोन लोगोफोर खैना। बे मिउजिक भिडिअआवनो लिरिक्स आरो टिउनजों लोगोसे मेथाइखौ रोजाबदों बिथां तिजाम नार्जारी। मिउजिकआव दङ बिथां क्रिस्टफार बसुमतारी। बे मिउजिक भिडिअखौ कनसेप्ट डाइरेक्सन लोगोसेनो करिय'ग्राफ खालामदों बिथां शान रामी। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामदों बिथां एस नार्जारी। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ नोंथांमोना नायनो थाखाय एनजि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन।